होमबाबो ओरैबायदि मानसि लोगोफोर सिङाव हाबैनोसै ना मा दङ मा गैया देखायना जानोसै आङो बोरै बनायदों बिल्डिंखौ नैबे जा मेन रुम 20-22 फुटसो गोजौ बियो आरो नैयावबो मोनसे फ्लर दङ सिङाव फ्लर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर गोबाव सम जायोमोन ना भिडिअ बनायिया लोगोफोर दिनै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने बे जायगायाव थांनो थाखाय मोनसे आंहा ड्रिम दङमोन आरोना बहुत सिगांनिफ्रायनो दिनैनिफ्राय 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर सिगांनिफ्रायनो ड्रिम दङमोन बे जायगायानो जाबाय दाखालि बयसो थैलांनाय जोंनि गासैनिबो लेजेन्ड जुबिन गार्गनि न' आरोना आं बिथांनि ओरैबायदि फेनमोन सिगाङाव जे बिथांनि न'आव खालि थांगोन बिथांखौ लोगो हमगोन माने बिदि मोनसे सिमां दङमोन आरोना खिन्थु बिथाङा बे जाय जायगायाव थायोमोन बिनिफ्राय शिफ्ट जालायबाय बिनिफ्राय बिथाङा थैलायलांबाय होमबाबो दाबो थांनो हायाखै आरोना खिन्थु जियानो जायामानो दिनै आं एसे टाइम मोननायखाय सानबाय जे एसे जुबिन दानि न'आव जाय बिथांनि गोदोनि न' बेयाव आं एसे बेरायना फैनो नामा होननानै आरोना थ' बिथांनि गोदोनि न'आनो जाबाय खारगुलि बेजों लोगोसे बिथांनि सावनाय जायगाखौ दिनै नोंथांमोननो माने देखायनो नाजानोसै आरोना जाय इन्टारेस्टेड भिडिअ थाबानो जाबाय दिनै जुबिन गार्गनि न' गासै बिथांनि खारगुलिनि न' बिल्डिंनि सिङाव मा दङ मा गैया गासैखौबो आं देखायलांजोबनो नाजानोसै लेट्स स्टार्ट दा भिडिअ दा लोगो मोनसै जुबिन दानि न'आव लेट्स गो लोगोफोर नै दायो आं सफैबाय खारगुलि थ' माने जुबिन दानि न' मोनथारनोसै आरोना आरो जास्ट 500 मिटार माने आधा किल'मिटारल' नियाव मोनसे जुबिन दानि फट' दङ बिराद बरियानो आरो मोनसे एलबाम फैदोंमोन जुबिन दानि सिला मय होननाया थ' बेयाव मोनसे क्लिप लादोंमोन नैबे सिलाखौ नैबे सिला जाय बे एलबामखौ नुदो निस्सय मिथिखागोन नङा होनबा थ' बे सिलाया नियाव दङ आरोना नै बे सिला नैबे जाबाय सिला मय होननाया लोगोफोर नै दायो मोनहैनोसै सिदा जुबिन दानि न' सिदा लोगो मोनसै नै परसेकार नै थ' लोगोफोर नै दायो सहैबाय मोनसे नैबे ड्रिम मोन आंनि लोगोफोर जुबिन दानि न' बै नुहुरनाय बिल्डिंआनो जाबाय जुबिन गार्गनि न' जाय जायगायाव बेयो बहुत बोसोर थाबाय सिगाङाव थ' दायो माने बिखौ माने न'खौ बनायबाय थादोंमोन आरोना खिन्थु बे न' जानायनि सिगाङावनो बिथाङा माने थैलांबाय आरोना थ' नैबेनो जाबाय खारगुलिनि जुबिन दानि न' थ' दायो थांनानै सिङाव मा दङ गैया एसे नायनोसै ना नैनिफ्राय जि मोजां भिउ नुहुरो वाव फैलाय नि ब्रह्मपुत्र लोगोफोर नै जुबिन दानि न'निफ्राय ओरैबायदि बरिया नुहुरो नै जाबाय ब्रह्मपुत्र दैसा नैबेनो जाबाय न'आ जेराव बिथाङा सिमां सुजुदोंमोन थानो थाखाय रुजुदोंमोन खिन्थु थानो मोनासै थ' दायो हाबैनोसै सिङाव बोरै लुदोंमोन ना बिथाङा एसे नायनोसै थ' लोगोफोर नैबेनोमोन जुबिन गार्गनि खारगुलिनि न'आ बेयावनो बिथाङा बहुद बोसोर थाबाय खामानि मावबाय थ' नै बिल्डिंआ दाबो माने फुरा जाजोबासै आरो बिनिया हामा नांथाव रावबो गैया दासान्दि नै बिल्डिंआव माने माबा बुंगोन दानि न' बेमोन आरो नै लोगोफोर सिङाव हाबैनोसै ना मा दङ मा गैया सिंफोराव बिल्डिंनि सिङाव मा दङ मा गैया देखायना जानोसै आङो बोरै बनायदों बिल्डिंखौ नै फट'फोरा नै सिङाव दंजोबो जुबिन दानि न' बापरे फैनायनि मोनसे सिमां दंमोनलै सिगाङाव माने झप्रिसो दंमोन बिथाङा नियाव माने फिसा नङा आरोना बेबायदि न' आरो सायाव माने थोरि होनाय आरोना बिथाङा माने मिथिंगाखौ बिराद मोजां मोनोमोन ना थ' बेनिखायनो बेफोर बिफांफोरखौ माने बिथाङा दाननो होआखैमोन आरो माने खोरदि ना आरो नाहर बिफाङा नाहर बिफां दं होनना बुंदोंलै नैबेनो नाहरा नै नाहर फुलार बटर होननाया माने नाहर बिफाङा बहा दं बेयावनो जुबिन दाया दं बिदि माने गावआनो बुंदोंमोन आरो सिगाङाव थ' नै दा हाबैनोसै ना बिल्डिंनि सिङाव मा दं मा गैया खैथाला गासैदो 1 2 3 तिनताला गाहायदो मोनब्रै आरो ना फ्रन्ट फ्लरदो थ' नै बरिया लुदोंमोन खिन्थु नियाव लेट्रिन लुदोंमोन खोमा दा बेयाव माने खासे मानसि दासो बुंलांदों माने धंस' खालामजोब्बाय दा बेयावसो थानो बे न'आ दा सेस जालांसिगोन बुंदों आरो ना बेनि खाथिनि मानसि दुखुयै माने थांदों बिथाङा थ' नायनोसै दा सिङाव मा दं मा गैया नै थ' नै निउजाव माने बेलकनिमोन ओमफ्राय नै बेबायदि आरोना रुमफोरा नैफोरावबो फिसा फेनला रुम दङ सिङाव निजाबो नैफोर किटचेनफोर जागोन खोमा ओमफ्राय नैबे जा मेन रुम जां आरो आंबोथ' बुंनो हाया नङा होमबा नै बिराद गोजौ आरोना नै 2 तालाखा नै 1 फ्लर 2 फ्लर माने मोननै फ्लरखा नै बिराद गोजौ मथा मथि 20-22 फुटसो गोजौ बियो आरो नियावबो मोनसे फ्लर दङ सिङाव जों गाखोबाय ओमफ्राय नै दायो नियाव जुबिन दानि फट' ओमफ्राय सायाव हाबनानै नैफोरावबो नाय बिराद गिदिर रुमा नै ओमफ्राय नैफोरावबो
निफ्राव मा जागौमोन निफ्राव बहुत निफ्राव किटचेन जागौमोन खोमा नायनोसै सायाव मा दंबावो फै सायाव फै गासै फ्ल'रा मोनथाम निदो दा मोनथाम गाखोबाय जों दा आरो सायाव दंबावो नै गोजौआनोसो न'आ ने बहुत तो सायावबो एखे नै आं दै नुनाया गाहाय नुनाया गाहायाव देखायनाया तो नैबे जाबाय नै सायावबो सेम मिनि बेलकनि दङ नियावबो बेलकनि आरो सायावबो दंबावो बिल्डिंआ सायाव थांथ'ला नामा नै सायाव दंबावो नै थ' फाग्रासो थांना फैनो सायावबो जि फैदो ना तो नैबे जाबाय माने जौसिन फ्ल'र गासै तालाया निजों मोनब्रै जाहैबाय गाहायनिफ्राय आरोना ग्राउन्डफ्रा मोनब्रै फार्स्ट फर्थ सेकेन्ड थार्ड जायगोन नैबे थार्ड फ्ल'र ग्राउन्ड दङ मोनब्रै आरोना नै थ' नैबे जाबाय टप फ्ल'र जुबिनदानि न'नि बिनिफ्राय जि मोजांनि भिउआ बाव माबानिफ्राय बुरलुंबुथुर দাদা এতিয়া ইয়াত মানুহ আহে না আহি আছে না হয় ঠিক আছে দে যাওঁ ঠিক আছে थ' लोगोफोर नै दायो जों ओंखारलांसै बेनिफ्राय थ' मोनसे सिमां दंमोन ना थ' दिनै फुलफिल जाबाय आरो मानसिबो गैयामोन थिगानो मोजां जादों बा मोनसे बाथ्रा आरोना सानसे समाव ओरैबायदि माने साननैसो सिगाङाव ओरैबायदि मानसि जाबाय नै जागायाव ओरैबायदि फुजा फैबाय ओरैबायदि माने मानसिफोरा माबा खालामफैबाय जुबिनदानि न'आव होननानै खिन्थु 20 दिनल'सो जादों दानो माने जुबिन गार्गखौ माने बावलांनो माने नागिरनाय बायदि जादों आरो रावबो गैया बेयाव माने सासेल' दोङो कर्मचारि मावग्रा बियो जिखिजाया मावबाय थादो माने रावबो गैया आरोना थ' बेबायदि जाना फैदों जुबिनदानि न'आ मानसि थैया मा जायो होननाय बाथ्राया बेनो आरोना मानसि थांना थानायावल' मानसिफोरखौ माने मा होनगोन दा गोसोखाङो साननैसो उनावनो माने बावगारलाङो होननानै आरोना थ' प्राइनेन्ट डिमान्ड नैबे न'खौ माने मोनसे मिउजियाम बनायनांगौ होननानै फै माने जाहाथे जुबिनदानि गासैबो जि मेम'रिस कालेक्सन सं कालेक्सन गासैखौबो माने बे जायगायाव माने दोननाय हिसाबै आरोना जाहाथे गोजान गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरा जुबिनदाखौ जाय मोजां मोनो थ' बे मिउजियामाव जाहाथे हाबलाङो बिनि गोसोखांथि थायो होननानै आरोना आसा खालामो गभर्नमेन्टआ बेखौ खालामगोन थ' दायो जों थांगासिनो बिथांखौ सावनाय जायगायाव थ' बेखौबो नै भिडिअ'आवनो आङो देखायलांगासिनो थ' बे जायगाया जाबाय सनापुर बिनिफ्राय मथा मथि 20-25 किल'मिटार जागोन बाराबो जानो हानाय थ' दायो जों होलांसै सिदा थ' सनापुर दे मोनाबायबो टाइमा जाबाय 4ता न'थ' मोनखासिगोन होमबाबो जि फायदो जेला नायलांखानोसै नङाबा आद्रा नांबाय थागोन आरो लेट्स गो टु सनापुर नोंजों ने बेफोर गोदानसो लोगोफोर सनापुर थानायनि सिगाङाव आङो मोनसे जायगायाव फैदों माने जुबिनदानि खाथियाव माने जुबिनदानि न'नि माने खाथियाव दङ आरोना बे जायगाया माने लोगोफोर लुक एट दा भिउ नै सिङाव दङ सुइमिं पुल नियाव दङ जिखिजाया नोंथांमोना बेखौ माने फ्रायानो हटेल बायदि साननो हागौ आरोना नै सिंफ्राव फुरा ग्लासनि गोजा खिन्थु बेयो मोनसे मा मन्दिर बे मोनसे माबानि कृष्णनि माने मोनसे टेम्पोल आरोना माने बेबायदि नाङा जे बियो माबा होननाय ना मन्दिर बायदि नाङा न' बायदिसो नाङो आरो जिखिजाया लाक्जारि हटेल बायदि नाङा आरो माने सिंफोराव सुइमिं पुल दङ माने फुरा ग्लासनि सुइमिं पुल माने दायो बे अपेन नङा सिङाव हाबनो जोङो सिङाव थांनाय जादोंमोन खिन्थु नङासै आरोना बे जायगानि मुङा जाबाय भक्ति टुकिर खारगुलि गुवाहाटी थ' लोगोफोर नै ग्लासनि माबा आयौ ओरै नाङो ग्लासनि रिक्स नांगोलै आं खिन्थु बहुत हेभि ना 8 केजि बे फाग्ला बिदिसो जायो नै ओरैबायदि समायना मन्दिर बियो कृष्णनि ओमफ्राय नैबे जा माइन्टि ब्रह्मपुत्रनि लोगोफोर नै दायो सफैबाय जुबिन गार्गनि सावनाय जायगा दाबो ओरैबायदि मानसि नै बापरे दाबो लासै मानसि थ' लोगोफोर नै दायो सफैबाय जुबिन गार्ग सावनाय जायगा फैनाय माने फैनोनो मोनालाबाय आरोना बिराद गोजान गुवाहाटीनिफ्राय मथा मथि 10-15 जागोन किल'मिटारा थ' नै ओरैबायदि मानसि दिनैबो नै बापरे दिनैदो माबा जाबाय 25 दिन जाबाय होमबाबो ओरैबायदि मानसि नै जाबाय 25 दिन जाबाय दिनैदो ग्रोब जाबाय
Nei niyaw dayaw जागासिनो नै niyaw दाबो आलारि बाथि दाबो फोजोंबाय थायो बेफोर जागाय नै बापरे इसोर बायदि फुजिबायलै जुबिन दाखौ नै माबाफोरखौ नाय पुरा माने तीर्थस्थान बायदि जाबाय आरो नै तीर्थस्थान बापरे आसरित बिदि जे आरो फिउचाराव मानसि बिदि माने नुबावगोनखौ माने आसा खालामनो हाया आरो बेबायदि जे सासे मानसिखौ ओरैबायदि फुजिगोन इट्स गड दिनै निया दोङो फट' जुबिन दानि दाबो थांनो हाया नै लोगोफोर नै दायो जों एसे आवगायनोसै खिनु मेन सावनाय जाबाय फै मेन सावनाय जागा माने थांनो हाया बेहा मानसि खिनाव बहुत भिर नै बेनियाव नामय रोजाबगासिनो मेला बायदि जाबायथ' आरो 25 दिन जाबाय दिनैदो होनबाबो ओरैबायदि मानसि आसरित ना सासे मानसि थैनायनि थाखाय नै नामय जागासिनो नै जागान सावदोंमोन नै सावनायनि मेन जागायनि बेयाव देखागासिनो आङो नैबे नैबे जागान सावदोंमोन आरोना सावनाय मेन जागाया बेनो बे जायगायावनो जुबिन गार्गआ हांगार जादोंमोन ना नै बे जायगायावनो नै दाबो लासैनो